खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog इउटुब चेनेलखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय माजों जेखौ वारनाय महरला सोनाफोर दामुगै इनिफ्राय नै गानफब जोमफब एकदम गलाब गलाब गाननानै ओंखारदों आरोना सोनाफोर दाबसे जायगायावहाय नोंथांमोना फुरा नायलांबानो मिन्थिगोन इनिफ्राय दाखालि आङो मानि हाबानि दख'ना गाननायाव सोरबा बुंदोंमोन आब' नों दख'नाखौ जानजियाव बुरजा हरद्रायो आं मोनथिला आङो बिदिनो जाला बुद्रु बुद्रा गानलाबायो आरोना इनिफ्राय मा होनो खानाया स्र' खाथुमाबो जेबो लाब गैया मानो होनबा स्कुटि सालायगोन नालाय हेलमेटसो गानबाय सोनाफोर आरो मा होनो देलाय मालायबाबो नोंथांमोना मिन्थिखायो आंना हालोदा बारा थिग नङा सोनाफोर स' नै लालायबाय बाग्रा जिया नानि आंनि फिसाजोआ मानो बिदि बिमानि सेन्देलखौ सोरनि नायलाय माबादि गानसिनो बिमानि सेन्देल बोरायखौ बिमायाबो सेन्देलखौ बे 200 थाखानि बोराय रायखौनो दिनै फुनो मोनबावाखैसो फुबानो गोदान नुयो ओमफ्राय थ' आयै होदो गैला सिफायदो होदो मा होदो थेंक इउ नोंहाथ' बाजानांगौसो फैदो रेडि आरोना होनबायसिनो गानफब जोमफबाबो जेबो लाब गैया थफ्लायानो थफ्ला मोनहैग्रोनोसै ओमफ्राय बिथाङा बिदाखौ रायखांगासिनो दं आरोना आदाया खख'आवसो बिदायारि गैया थाफाबाय थायो अराय सम ओमफ्राय आदा होनगासिनो दङ लाखिथ'लायनांबाय आरोना बाब्राबलायो बुजायबायसो आं खख'आव दं होननानै ओमफ्राय 6 hours later ओमफ्राय फोल्लाब फोथाब सौफैफिनबाय आरोना सोनाफोरनो फिसाजोआबो उन्दुबोलायलायबाय थांनानै आं जेबो ब्लग्सखौनो लाहैनाय जायाखिसै माने थांदोंमोन आङो माबायाव बाथाबारियाव आरोना जोङो आनै सासे मोननाय दङ बेहाय बाथाबारियावहाय ओमफ्राय जोंनि बिजनिनि आइमोन आबैमोन ज' फैजोबदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो आंबो लोगो हमहैबाय ओमफ्राय आं मालायनि न'आव जेनेबा बिमानि न'बाबो बोरै भिडिअ लाहैनो आमाइमोना बोरैबा मोनगोनदां बिदि साननानै आङो मबाइलखौनो हानासै आरोना बिदिनो रायलाय होनलायै टाइमाव माला थांखो हमनो हाला जायै लोङै फैबाय आरो लानानैबो फैबावबायसो आङो फिसालानो आरोना फिसालाया स्कुलावसोमोन नालाय ओमफ्राय गाव हारसिं फैनानै थाफैबायमोन आरो रुमावहाय रेहायनो सानदोंमोन एसे ओमफ्राय जाबाय बिदानाथ' बिराद जानानै फैबावबाय दिनैबो लागाथार जागासिनो मैयाबो हाबायाव आरो दिनैबो नै आनै मोनाव ओमफ्राय सोनाफोर दा बेलासियाव आंहा देखायनो लागा नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ लागा दं दसे ओमफ्राय मालाय बिमादैफोरा एसे सोना हरदों नालाय गावनो बेखौनो नै खनजाथारबायबो बाबा मानि बिसिनायाव जाखो ओंखार हामा ओमफ्राय ओंखाम जादोंना जायाखै नों दहाय जारलासो आलु भाजा दाउदै एवनानै गालांखादों आङो ओमफ्राय बेखौबो फैस्लाबनानै नै जाबावबायसो आरोना ओमफ्राय आंहाबो लाब जादों नै आलु एसे सजना एसे मोनबोलायबावबायसो बे सजनाया जाहैबाय बिजनिनि आरोना मादैया लानानै फैदोंनो दाना बांद्राय नालाय हरबाय ओमफ्राय बे आलुआ आनैमोननिनो आरो बारा लाबोआसै एसे लाबोबाय आरो आं नै थोयो बेनो जोंना ओमफ्राय फाथै एसे लाबोफाबाय जारलासो आंजोंबो जायोबो लाबोयोबो होननायसो जाबाय आरोना लेंहरजाया बे फाग्लिखौ होननाय बादिसो आरो नाबो सोनानै लाबावनोसै एसे लकेल ना जि गोथाव आरोना नायाबो फुख्रिनि मालाय नै एवथ्रमनायखौ लानानै फैबावबाय नै खाथिबालाय गावस्रा ना हानबानो थांब्रब जागौ ओमफ्राय बाथाबारियाबो एसे गोजानानो जायोना जों थानायनिफ्राय थांब्रबा आरोना आंनि न'आव एसे बिमानै मोनाव थांदोंमोन आरो सोनाफोर ओमफ्राय र' फिसाजोखौ खेवनोसै आङो जि उन्दुलांखाबाय बेस्रा 3थायावसो उन्दुनाय जाबाय आरो नै फैनायावसो उन्दुनाय जाबाय आरो नङाबालाय 12ता 1तायाव उन्दुयोमोन खिन्थु दिनै एकदम बेस्रा बेबो आंबो दुरबल मोनबोलायबाय आरोना बेलाय माथो सनाफोर देवानिनि खामानि दहायसो बेरायनानै फैबाय गुगु गागा ओमफ्राय मा खालामनो बे बाथारमारि जेराव जों थायो बे गामिनि दिनै बैसागो फांसन आरोना बैसागनि 7 थारिख लास्ट होनजासै आरो बैसागो मागिनाय मा मागिनाय बे दिननिफ्रायनो बन्द' जायोना स' जोंबो एसे बाहागो लाहैनोसै आरोना नायहैनोसै आङो एसे बिदन सिदन गाननो सानलायदोंमोन ओमफ्राय बोथोरा दोमैलुलुबा नालाय ओंखायनो बिदि फाथ्ला फुथलाखौनो गानबाय आरोना बिदनबाथाय एकदम दिगदार जायोना ओमफ्राय नै गासिबो सपरियाल खाथियावनो जादोंनो बैथिंजायहाय थांगोननोसै ओमफ्राय बे इम्परटेन्ट नङा नंनायालाय मैगं जेबो गैया घटनाया बिसो आरोना स' डनबस्क' हाबग्रा बै टार्निंआव थांनानैहाय मैगं थाइगंबो लाबोगोन आरो टारगेटआ बे ओमफ्राय बैसागुआव हानाय मानि मखा मोनबा एसे रंजाफाहैबावनोसै दाख्लैथ' गामिनिखौ मोसा भिडिअ सिडिअ खालामनानै फैबाय एबारना नोगोरनिखौहाय एसे माबाराव हैफानोसै आरोना स' नायलांबाय थादों नोंथांमोनाबो आं मा देखायलांनो हायो आरोना हाबजेननाय गेटआ बेबादिमोन आरोना
गाहायनि गोथां गोथां हाग्रायाव जि मालाय फट' सुट ओमफ्राय नै जोंनि एम्फौफोरा ओरैबायदि गेलेदों लोगोफोरबो लोगो मोननानै न' टेनसन ओमफ्राय नै बिसोर माने बिनेश्वर ब्रह्म सारनि गोसोखांनायाव बैसागुखौ खुङो आरोना बिदिनो बिराद गोगोम खुङोनो ओमफ्राय एबार एसे माने फैसा थैसा खाङासै मालाय जाखिनि कमिटियाव दङ बेजोंनो खुंदों जाहैदों आरोना 24थि जाबाय आरो ओमफ्राय बारा गोजानाव नङा इनि सरबखौनो नुहुरो बे गौरां पार्क थांग्रा लामाथिंजायनो आरोना ओमफ्राय नैबे गोजा गोजा गाननाय लोगोफोरा आंना बिसोरनो आंखौ मोसानो लोगो लादोंमोन आरोना आंना ग्रुपआ बिसोरनो जागौमोन ओमफ्राय बिराद मोजां मोजां गोदान गोदान गानखौ मोसादों नालाय आं उफाय गैया स्पिडआव होनांबाय ओमफ्राय मोजाङै देखायजोबनो हायाखिसै आरोना गिनांगौ बिसोरो ओंखायनो बिदि होबाय जोंनो नांला आरोना बिमा फिसा ओमफ्राय नै पकरासो बहायबाय आरोना जि मोजां जिरायदों नानि बोरो आमा बोरो बिदायाथ' ब्रेक गैया गेलेगासिनो आरोना ओमफ्राय लोगोफोर बे आं थानायाव होनाय लोगोफ्रा आंखौबो मोसानो लेंदोंमोन आरोना ओमफ्राय आंहा उन्दैखौ लानानै एकदम बिराद दिगदार ना आङो ओंखारफायासै ग्रुपखौ भंग खालामनानै होनायसो जागोन साननानै सोलोंनायावबो खनसेबो नायफैजायाखिसै अब्लाबो आङो बिथांमोननि मोसानायखौ फांसन नायनो होननानै फैथारबाय आरोना ओमफ्राय नै बैहाय दखान जि मोजां मोनदों नै फिलफिलि रिक्सा दखानावनो ओमफ्राय मालाय पकरा सकरा एवनानै फानदों आरोना दखान खालामनानै लादों बेखौनो देनां आंनाबो टारगेटआ बेफोरबायदिनो जाहैसिगोन दखान नङाबा फिलफिलि सलायलाबायनायसो नालाय टारगेटआ बेफोरबायदिनो जासिगोन आरोना बैथिं खुगा मेथाइ खनगासिनो दङ सासे आब'आ माने ओरै होनगुलायथारबाय आरोना आंखौ मोसानो लेंबाबो थांनाय जायाखिसै नालाय माथो इउटुबावलाय जि मोसाबाय थायोलाय होननानै आरो आं मोसानोथ' बिराद गरम मा खालामनो ओमफ्राय बे टप्लाखौ सोर सामलायनो आरोना बे टप्लाया देरबाथ' आंखौ मोनस्लाबायनाय नङा आरोना बैसागो थैसागो ओरैबायदि गाग्लोबजोबगोन आरोना आङो हार जागा टाउननि जा गामिनि जा थालाय बेयाव थालाय सनाफोरा ओमफ्राय सिङाव हाबफैलायबाय जोङो मा होनो खुगा मेथाइ खनगासिनो दंमोन नालाय ओमफ्राय नै बेबायदि मोसानो ओंखारनाय देलाय देलाय नुबाथाय जि मोसाफानो लुबैयो आरोना आङो एकदम माने दा बुंसै आंनि घटनाखौबो आरोना ओमफ्राय माथो खालामनो टाउननि नालाय बिदि जौ लोंनानै आरनानै होख्रा हरसि खालामनाय गैया साइडआव बारा मोसाफालाबायनाय बिदि गैया खुनुरुखुम जिरायनाय दलद दलद आरोना उफाय गैया बिदिनो थानांसिगोन आङो बयबो खननायखौथ' भिडिअ लाजोबाखिसै खिन्थु नैबे दानि सिख्ला खननाय आरोना बे जों थानायनि बारा गोजान जाया नङा बिसिना आं सिनायखायो ओमफ्राय आं बेखौ मोजां मोननानै भिडिअ खालामबाय आरोना दानि जुगाव सिख्लाफोर सेंग्राफोरखौ बांद्राय खुगा मेथाइफोर खननायखौनो नुनो मोनलाना बैसागोफोराव आजिखालि कम्पिटिसनावबो केसेटफोरजोंसो मोसानाय जायो ओमफ्राय मालाय बेवहाय जि मोजां खुगाजोंसो खननानै माने बादायलायनाय दंलायलायो आरोना सेंग्रा गथ'साफोरबो खनखांबाय ओमफ्राय बे सिख्लासा गथ'आ बिराद मोजां खनदों आरोना बेखौनो ओमफ्राय नै साइडआव सानै मादैया दामखावगासिनो दङ ओरैनो मिन्थिया आङो ताल मिलायदोंना मिलायाखै आं बुंनो हाला आरोना ओमफ्राय मा होनो नै बेखौबो आङो माने स्पिडआव होनांबाय आरोना माने मादैया जि गोलाव गान खनदों मोसा आरो बयबो इन्जय खालामबाय मादै गान खननायाव ओमफ्राय मादैया मालाबा नायफ्लांबा गाज्रि जामोनसै आरोना आंखौ माबायदि स्पिडआव होखो होननानै ओमफ्राय मादैया माने मोसा खननानैनो गानानो मादैना फुथिलायाखिसै आरोना माने मायबा खुगा खाथियाव थाला नालाय जि मिनिबाय जोङो ओमफ्राय दा मोसानाय बादायलायनाय आरोना ग्रुप एसे नायलांसै मेथाइ रोजाबनाय बादायलायनाया जोबखांबाय नालाय जाहांलांनानै दसेनो दरजा मोखाङाव ओंखारफिनलायनांबाय नै थालालाय गुथुर खासार जालायबाय आंना जोलैयाहाय फिसा गोनांनि बैसागो नायनाय बेखौबा आब'मोना आंखौ लोगोफ्रा मोसानो लोगो लादोंमोन नै दसे बाहेरायावसो थाफैलायनांगौ आरोना रिक्सायावसो गाखोनानै थाफैबाय नै बे फाग्लिफोर मोसानायखौ नायनानै थांथारगोन आरोना आङो नैबे मोसाखांनानै मा होनो ग्रुप मोनसे दंबावो खोमा ओमफ्राय बिनि उनाव कम्पिटिसनसो नालाय ओंखायनो आं मोसानो ओंखारखाथाराखै आरोना सानसे मोनखाया आरो आं
मोसानो रेडि जाफुनायावनो ग्रुपा बायना होबा मा जानांगौ ना सनाफोर ओंखायनो माने दासो 7ता जाहां जादों जोबगौ माने बड'यै 7:30 जाहैसिगोनदां खाथि खाथिनि मादैबो दंखायो आरोना ओंखायनो इसोरो ज' थांसै दा थाबायानो मोनफैखायो गोजान नंखाया मोजांखासो दहायबो थाबायानो फैखादों जोङो ओमफ्राय फिसाला साइकेलजों गथ'फोरा नै रिक्सायाव जोंनाथ' नै लाजाला सान्थि जिरायनो नायनो मोनालै अयथासारसो बोथोराबो दा अखा हाहाङैनो माने मोजाङैनो जाबाय आरोना स्रां-स्राङैनो दङ ओंखायनो एसे नायलांथारसै बिदि दिगदार सुखु दुखुनि गेजेरजोंनो नायाबालाय फांसनफोरखौ बर' जानानै बर'नि फांसनखौ नायाबा ना मा होनो जेराव दङ जेराव नुसनदों खाथियाव जादों होननानै नायनोसै आरो गोजाननिखौथ' बहा नायहैनो हानो आरो बहा बाब्राब मोसाहैनो हाबावनो ओंखायनो खाथियावनो नालाय ओंखायनो नायनोसै आरो जाला बुद्रु जाजोब्बाय गाग्लिजोब्बाय अयथासार फिसाजोनि नायनोबो लुगैयो बिमाया जों हायलाब दल पेम्पास सिफुंफोरानो माबा लेंहरलाबाय थायो गोसो गोरबोखौ आरोना ओमफ्राय फिसाफोरखौ नायोबा फैथाव जायानो होनजायो दिगदार खालामथारोना बिरादनो दिनै सनिबार मा होनो 7 तारिख बैसागोनि लास्टआनो होनजासै ओमफ्राय मोदोमफ्रानो जा मेव मोनफाजोबो ना दाख्लैनि बायदि गामि मोनबाथ' बाब्राबसिगौमोन आरोना दा कन्ट्रल थाबाय आरो एसे फद्र थायो नालाय कन्ट्रल थाबाय थेवबाबो एसे मोसाग्रा ओंखारबानो बड'यै आंबो बाब्राब फालाबायगौमोन खोमा आरो अब्लाबो फिसाला लानानै मोसाबा गाज्रि नुगौमोन ना गामिफ्रावसो समायो बेफोरो आरोना जोंखौ मिन्थिखायो नालाय गामिनि मानसिफ्रा ओमफ्राय बेहायबो आयौ सोर बेलाय सोरनि बिहामजो सोरनि मानसि ओमफ्राय होनबाय जोंनि बिहामजो नङा होनजोबबा उनाव उमुनाव थायो होमबा बदनाम जागोन ना आब'मोनाबो ओंखायनो थाबाय आरो सनाफोर नायबाय आरो दलद ना बास लोगोफोरनि मोसानायखौ नुबानो थांथारसिगोन आंबो एसे नेलांबावनोसै जोंहा बेनो लोगोफोर मोसानाय आंबो मोसायोमोनबा बे ग्रुपआवनो जागौमोन आरोना ओंखायनो ओमफ्राय नायनो लुगैथारनानै नायबाय आरोना आङो बिसिनिखौ ओमफ्राय दंबावोमोन मेल्ला थुंग्रि मोसानाय बादायलायनाय मा बादायलायनाय ओमफ्राय आं नायला आरोना फिसालायाथ' आगोल थांबावबायसो ओमफ्राय ओंखायनो जोंबो थांनोसै टेने गामिनि बैसागो आरो टाउननि बैसागो एसे फाराग थायो माने बिदि फाराग गैया ओमफ्राय जोंहा बेलेगाव थाफैनाय जाहैबाय नालाय माथो होनबावनो आरो जुदि आंनानै टाउनाव न'खामोनबा आलदा जाहैगौमोन आरोना साहसा दा ओमफ्राय नायबाय आरो एसे भद्रनो ओमफ्राय सोरनाफोर बैसागोनि भिडिअ नालाय आं बैसागोआवनो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय स' थेंक इउ स' माच